हेलो लोगोफोर दिनै प्रमद बर' बिथांनि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। प्रमद बर' बे बिटिआर रेकर्डआ मानिमोन मा रेकर्डमोन बेयो नोंथाङा जे फिस रेकर्ड खालामदों प्रमद बर' नोंथां दिनै जिल्लायाव थानाय लिडार्स केडार्सफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आसा गैयानो माने बे बिटिआर रेकर्ड खालामनायजों जेसेबां जिल्लायाव थानाय लिडार्स एन्ड केडार्सफोर दं within 3 yearsनि गेजेराव गनांगौआ गोरलै नङा एबा आनएक्सपेक्टेड एबा आनएक्सपेक्टेबल होननानै बुंदों। मानो दिनैनि दिनाव बिथांमोना बेफोरबायदि बुंनो गोनां जागोन ससियेल मिडियाआव नोंथांमोना बुंदों प्रसेसिं जागासिनो दं आन्डार प्रसेसिं इन्डिभिफोरनि जेंनाया थाबैनो जोबगोन रिभिउ खालामनाय जागासिनो दं होननानै बुंदों। बाट टिल नाउ अलमोस्ट 3 years रानिं जाबाय बाट देयर इज नो चेन्ज। बेनो बे प्रमद बर' जोलैनि हांगार थगायसुला। आरो नै मैयाना मालाबा बुंदों प्रमद बर'आ सासे जार्नालिस्टआ सोंदोंमोन बेनाव दिनै 2 बोसोरनिबो बारा बारलांबाय एबा 2 बोसोर रानिं सोलिगासिनो दङ बाट जेलाव थानाय लिडार्स केडार्सफोरनि गनायनि एबा इमप्लिमेन्टेसन जानायनि खामानिफ्रा दिनैनि दिनाव मानो डे बाय डे मानो स्ल' जाबोदों होननायाव प्रमद बर'आ जेबो एन्सार होनो हायाखै। बियो रायजो राजाफोर साननो गोनां बाथ्रा बाट बे रेकर्डआ मानिमोन प्रमद बर'आ रायजो राजाफोरनो खोन्थानानै होनांगौ। रायजो राजा एबा एक्स एनडिपिफोरनि एबा रन्जन दैमारि सारमोननि जुदि सान्थि सुक्ति गोरोबथामोनब्ला दिनै बिथांमोना जेलाव मानो थानो गोनां जाखो रायजो राजानो खोन्थानानै हो मानि रेकर्डमोन। आरो बुंदोंमोन इउपिपिएल सरकारा फुरा मस्ट पावारफुलनो पावारलेस सरकार बा असान्ति सरकार जोंनाव गोजोननाय गैया उइथ दिस बिटिआर रेकर्ड। बाट प्रमद बर'आ गिदिर खोथा बुंदोंमोन बिटिआर रेकर्डनि दारै जोङो पावार एन्ड फांसन गासिबो जोंना आपग्रेडेसन जाजोब्बाय होननानै बुंदोंमोन। बाट मा जाखो दिनै मानो गैया? दिनै पावारलेस बिटिआर सुक्ति जेबो गैया। रायजो राजाखौ थगायनानै पलिटिक्स खालामनानै दिनै बिथांमोना सरकार दादों बेखौ बयबो मिथिगौ। बाट बिसिनि इउपिपिएल सरकारा बेनो लास्ट बेनो फार्स्ट आरो फैबाय थानाय समाव बेसा गैला। रायजो राजाफोर सांग्रां जा।